खुलुमबाय लोगोफोर दिनैनि दानि टपिकआबो ड्राग्सनि बारैसो एसेब्लाबो सोलिगोन दे खोथाया केमेरा हमनाया बारा मोजां जायाखै जाय हक थांनाय हरावहाय जोङो बै बर' सेंग्रा साथामखौ लानानै जों मोनसे जायगायाव बङाइगावनि पुराना बङाइगावनि खिबुनावहाय मोनसे अपारेशन होदोंमोन बावहाय सिरा जाग्रा ट्राइबनि मानसिफोर बारा दङ आरोखि ओमफ्राय बावहाय सिरा जाग्रा ट्राइबनि मानसिफोरा बारा दङबा आं भिडिअखौ एसेब्लाबो खोन्थागोन बै सुबुंनि फट'खौ बा भिडिअखौ एसेब्लाबो होनानै होगोन दे साइडआवहाय थ' जों मानो थांदोंमोन ना बावहाय थांनानै जों मा लोगो मोनहैया जेब्ला बै बर' सुबुङा जोंनि सेंग्राफोरा गथ'फ्रा बर' लाइमोनफ्रा ना बिसोरो स्टेशनावहाय लिंहरनानै सासे मानसिखौ जोङो हमनानै जोङो बै सिरा जाग्रा होननाय ना ट्राइबनि मुंखौ आं मख'नो सानाखै मख'योब्ला एसे उसुबिदाबो जानोबो हागौ थ' बे सिरा जाग्रा ट्राइबा बिनि जानजियावहाय गोबां हाथियारखौनो होनांगोन बा एसामिथ' सुखा अस्त्र होननानै असमियायाव माने सुखा अस्त्र माने बेफोरबायदिनो खुख्रिनो बे बुरस्लि लाग्रा टुइस्टिक ना मा होननानै बुङो बेबो दङ ओमफ्राय बेहा गारि गंसे दङ टाटा मबाइल बावहाय मा थायो बियो स्टिक बायदि ओमफ्राय बावहाय बे स्टिकआवहाय सिखा खुख्रि गोलाव बे दंफायोमोन आरोखि माने ओरैबायदि गिथावथाव जों बेखौबो हमखाबाय हमनाया बै जोंनि बर' सेंग्रा सुबुं सानैखौ जाय मानसिया ड्राग्स बायनो थांदोंमोन ना बे सुबुंफोरखौ ओरैबायदि बुना हरनो होननानैसो थांखादोंमोन जाहैबाय नांलायनायाबो बिसोरजोंसो ओरैबायदि गाज्रि रोखोमाव नांलायदों अथ'स' बेखौ जों हमनाय लगे लगेनो बे गथ'आ ओरैबायदि होसिख्रावबाय जेन आं जेबो दाय मावाखै आरो जेन आं बिदि ड्राग्स एडिक्टेड बा गान्जा बा गुबुन बेफोरखौ जाया बे टाइप गावखौ ओरैबायदि क्लिन खालामना लादों बे गथ'आ जेब्ला जों बिनि न'खौ अपारेशन खालामो बा बिनि न' सिङाव गाग्लोबो बेबो ओरैबायदि जाय बुस्थुआव नायथावा जाय बुस्थुखौ सासपेक्ट खालामा ना जाय मानसिनि न'आव जों जि जायगायावहाय नायहैदोंमोन ना ओरैबायदि सन्देहखौनो खालामा बे सिङाव जे बे ड्राग्सआ बा माबा मोनसेया थागोन बेनि रुमावहाय जों कन्टेनार मोननाय गिदिरनि कन्टेनारखौ जों मोननो मोनदों बावहाय बियो बुंबाय थादोंमोन बिनि सिगाङाव जे आंनि न'आव ड्राग्स गैया आं ड्राग्स जाया आरो आं ड्राग्स डिलार नङा ओमफ्राय मा खालामबाय बे जों बिदिनो चेक खालामै जोंनि सेंग्राफ्रानो रुमखौ नायै जों दंफायो पुलिस डिपार्टमेन्टबो दंफायोमोन दे डिपार्टमेन्टनि मानसिफोरबो दंफायोमोन ओमफ्राय डिपार्टमेन्टनि मानसिफोर थाफाखानानै जों अपारेशन खालामखांबाय बावहाय थेवबो बियो मा बुङो जे आं ड्राग्स जाया बेखिनि बाथ्राखौबो जेब्ला जों मोननै मोनो मानसिया ओरैहाय मोखाङा गोजा जाजोब्बाय जेबोआनो गैला खोथायानो गैला रायलायनोनो हाला बुंनो हाला उनाव बिथाङा बुंबावबाय मा आंखौ पुलिसफ्राबो मिथिखायो जाया होननानै बा लाया होननानै मिथिखायो बिदि होनना बुंनायावहाय जाय आइसि थांदोंमोन बिनि नामखौ मख'ना लाबाय दा एसे उसुबिदा जाबाय बेफोरो लाजिनाय मोनबाय दां दान्दिसे थानानै बे जायनि न'नि मानसिया ड्राग्स फानदों बा फालांगि बे मानसिया बाहेराव थांनो होननानै जों थांफाबाय गुबुन मोनसे न'आव गाग्लोबहैफिननायनि प्लेनिं दङमोन बावहाय मा खालामहैबाय बियो दान्दिसे थानानै नुस्लाबा खारबाय जोंनि सेंग्राफ्राबो आरो माने बर'नि खारनाय बर'नि होसोनाय मालाय थाबावगौ पुलिसनि मोखां सिगाङावनो खारदों थाबावगौ बेखौ मालाय होसो दाब्लेनानै जि जायगाया दै लेथ्रा जि जायगाया ओरैबायदि गोसोमखा मैला माबा माबि डास्टबिन गारना दैयानो एकदम गोसोमखा बावहाय हाबनानै मानसि खारनो हायासै ओरैबायदि बावहायनो मोनखाबाय बर'फोरनि बुनाय खाफालनि खोथा बे थैब्लाबो बिनिसै थांब्लाबो बिनिसै पुलिसाथ' इनकाउन्टार खालामनो नागिरदोंमोन बाथ्राया बावहायसो साननानै फैदों ओरैबायदि बिनि रुमावनो ड्राग्स मोनबाय जोंनावहाय दाखालि मा बिनि न'आव बायदिसिना मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो बिनि बाथ्रा साननैसो सिगां बियो फेक्ट होननो थांला आङो
इनकाउन्टार जानो थांदों जालांदों थ' दिनै जोंनि मेगन सिगाङावनो जों थांनाय हराव जों मोनदों माब्रै ड्राग्सआ बिनियाव कन्टेनार मोनबाय आरो गामिनि मानसिफोरा बुंबावबाय जे बियो दिनैहाय 80,000नि ड्राग्स फानदों दाखालिसो बेनि बे टाटा मबाइल गारिजों बियो लाबोदों बेफोरबायदि खोथायाखौ प्रुफ होजोबबाय होसि होनानै बियो खारबावबाय पुलिसफोरनि मेगन सिगाङावनो नंखाय बाथ्रा बुंनानै बियो खारदों होनबा दिनै बिखौ जायगायावनो गावगौमोन बा बेखौ फायार खालामनाय जागौमोन होननानै आं सानदों खिन्थु जों बर'नियावबा बेफोरबायदिखौ जुदि मोनोमोनबा मा खालामगौमोन हमनानै लांगोन गावथारहैगौमोन ओमफ्राय ड्राग्सआ जेसेबां हायो एसेबां गारनानैबो होगौमोन बा आर्मस फिसाब्लाबो मोनगौमोन ओमफ्राय जों बेनावहाय कार्टिज मोनसे मोनदों एमटि केसखौ मोनदों AK-47नि जों एमटि केस मोनसे मोनदों बेखौ लानानै बेखौ दिनैहाय इनकाउन्टार जुदि जायोमोन खालामनाय मोनबा खालामनो हागौमोन नाथाय जों बर'नाव मा बेफोरबायदिखौ जै मोनबाय बेखौ इनकाउन्टारल'सो मिथिगौ बहा जादों बिदिया अनलि जोंनि बर'नियाव गेजेरावल'नो जादों दाखालि जिहेतु मोनसे जाय फरेस्टारफ्रा गावदों फरेस्टारफ्रा गावनो होनानै बिखौ बायदि रोखोम मोननानै साजायनानै आर्मस दिनै सासे पुलिसखौ नारा नाथा कनस्टेबल ना बिनि सिलाइखौ सिख'दोंमोन बायदिसिना बाथ्रा हेन टेन बिदि खालामनानै हाग्रायावहाय इनकाउन्टार खालामनाय जादों खिन्थु दिनै मैयानि दिनावहाय थांनाय हराव आं प्रेक्टिकेल मोनदों बेखौ थिउरि नङा बावहाय जों 10-15 जनसो दङमोन बेखौ गावोब्ला गावनो हागौमोन बिनि जायगायाव जुदि बर' मोनबा बेखौ गावथारखागौमोन होननानै आं सानदों ओंखायनो आं थांनाय हरावबो साननाय फैदों जों बर'खौबा एसेयावनो गावगौमोन खिन्थु दिनै बिथांमोना दिनै गैयि न'खर होननानै दिनैसो दे गैयि न'खर होननानै बुंनो 80,000नि ड्राग्स फाननानै दिनै बेखौबो गावासै मानो मा गेम दं नैबे मोनसे खोथायाखौ साननाय फैदों थ' जों हानायमानि ड्राग्सनि एगेन्स्टआव गसंदों हानायमानि नाजालांगोन लास्टआव बेखौल' साननाय फैयो मालाबा जों मालायनि गथ'खौ रायै मायै बायदिसिना बुङै थिग खालामबाय नाथाय जोंनि गथ'फोरखौ नाजाथोन इसोरनि अननायाव आं बेखौल' बुंगोन जोंनि गथ'खौ फोसाबगोन आरो नायगोन सोर दिनैनि दिनाव सोरनिबा गथ'खौ सोरबा सासेया ना नायगोना गोबां खम भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानबाय दोनथ'बाय जय बर' हारि